खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं आसामाव प्लाज्मा दान होग्राफ्रा साख्रिजों लोगोसे माखासे सोरखारनि बिथांखिनि खाबुखौ मोनगोन। साहित्य एकाडेमि आरो समायसारि बान्था आवथायनो हानाय गेदेमा लिरगिरि गुनेश्वर मुसाहारिया गैलिया। इउबिपिएस निथि गायसननाय सानफालिनो थामथिम। अखिल गगैया दासिमबो उदां अख्रां सिङाव नङा। टंलानि रायजोफ्रा नायका दैसानि खुरखानायखौ होबथानो दोलै बोलै खामानि मावदों। कक्राझार जिल्ला जोबथेसालियाव कभिड-19 रेन्डम टेस्ट खालामदों। दानिया आबुं रादाब। कर'ना भाइरास बेरामिनि बिबाङा बांनायनि सायाव बांनायखौ नोजोर होनानै सरासनस्रा रायजोफोरखौ प्लाज्मा दान होनो थुलुंगाखां होनायनि थाखाय रायजो सोरखारा फोसावदिंनो थांखि लादों। बेजों लोगोसेनो प्लाज्मा दान होग्राफोरनो रायजो सोरखारनि बिथिंनिफ्राय गांफा सार्टिफिकेट होनाय जागोन आरो बिसोरनि थाखाय सोरखारनि साख्रिजों लोगोसे माखासे सोरखारि बिथांखिफोराव खाबु थागोन होननानै सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिस्तिबारखालि खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों। हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बादिब्ला प्लाज्मा दान होनो थाखाय थुलुंगाखां होनो रायजो सोरखारा आसामजों लोगोसे हादरनाङै फोसावदिंगोन आरो आसामाव फैनानै प्लाज्मा दान होफैनो थाखाय बयखौबो खावलायगोन। बबेखानि गुबुन रायजोनिफ्राय आसामाव फैनो प्लाज्मा दान होफैयोब्ला रायजो सोरखारा बिसोरनो उरांनि टिकेट होगोन आरो आसामाव आलासि बायदि मान खालामगोन। बेजों लोगोसेनो माखासे खाबुफोरखौबो होगोन होननानैबो सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंदों। बर' थुनलाइनि फोथाराव मैखोमै बिहोमा होलांनाय गेदेमा लिरगिरि सोलोंथाइगिरि समाज सिबियारि गुनेश्वर मुसाहारिया बिस्तिबारखालि हरनि 10 रिंगायाव जोबथा हां बोबाय। 1941 मायथाइयाव जोनोम जानाय गेदेमा लिरगिरि गुनेश्वर मुसाहारिया थांनानै थानाय समाव बर' थुनलाइनि फोथाराव गोबां बिहोमा होलांबाय। गोबांथां लिरबिदां लिरनायनि अनगायैबो बियो हा फिसा हौवा, थुनलाइ बिजिरनाय, दायना आरो बर' खन्थाइ बिजाबखौ सुजुदोंमोन। मख'नो गोनांदि गुनेश्वर मुसाहारिनो दायना बिजाबनि थाखाय 2010 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादा समायसारि बान्था होदोंमोन। बेनि उनाव 2012 मायथाइयाव गेदेमा लिरगिरि मुसाहारिया बर' खन्थाइ मुंनि बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्थाखौ आवथायनो हादोंमोन। थुनलाइ सोरजिनायनि अनगायैबो रुंसारि गेदेमाया समाज सिबिनाय लोब्बा थानायजों लोगोसे कक्राझार BEd कलेजनि गायसनगिरि गोरायुं बिबान लानानै गोबाव सम सोलोंथाइ जौगानायनि गिदिर बिबान लाना खामानि मावलांदोंमोन। बिथां गेदेमानि रुंसारि जानायाव बर' थुनलाइनि फोथाराव सुफुंख' हायै खहा जालांबाय होननानै सानसुमैफोरा बुंदों आरो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। आरो बिथांनि थैनायाव बर' थुनलाइ आफाद, बर' रेबग्रा जुथुमखौ लाजेननानै गासै बर' गौथुमफोरा दुखु मोननाय फोरमायहरदों। फैगौ 18 जुलाइ खालि आफादनि 7थि गायसननाय सान फालिनो थामथिम खालामदों इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन सुंद'यै इउबिपिअआ। बबेखानि इउबिपिअनि 7थि गायसननाय सानखौ बिटिसिखौ नागारनानै आसामनि मोन 21 जिल्ला आफादफोरखौ लानानै गुवाहाटि नोगोरमानि गरसुगाव खुंनो थाखाय थामथिम खालामदों होननानै बुंदों इउबिपिनि गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारिया। ओरैहाय थांनाय 27 जानुवारि खालि मिरु सोरखार, आसाम सोरखार, एबसु, एनडिएफबिनि मोनब्रै हानजा आरो इउबिपिनि गेजेराव जानाय थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि क्लज 4 नि बायदियै बिटिसिजों लोगोसे बाहेरायाव थानाय बर'फोरनि रैखाथि, संबिजिरारि आरो राजखान्थियारि मोनथायनि थाखाय बर' कछारी सुबुं थानाय ओनसोलफोरखौ सरजाबनानै बड' कछारी अट'नमास काउन्सिलखौ फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि समावनो सोरजिनानै होनो थाखाय इउबिपिनि आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारिया खावलायदों। बबेखानि इउबिपिनि 7थि गायसननाय सान फालिनायजों लोगोसे बड' कछारी अट'नमास काउन्सिल सोरजिनाय आरो गुबुन गुबुन जेंनाफोरनि बागैबो सावरायनाय जागोन होननानै मिथिनो हादों।
कानि हेंथा सोमावसारनायखौ गोख्रोङै दैदेननाय कृषक मुक्ति संग्राम समितिनि गाहाय अखिल गगैनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया जामिन होबाय। नाथाय अखिल गगैया दासिमबो उदां अख्रां सिङाव नङा। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजिरगिरि मानास रन्जन पाठकनि बिजिरनायाव साबुआनि गुबुन गुबुन मोनथाम केसआव गुवाहाटी बिजिरसालिया अखिल गगैनो जामिन होबाय। नाथाय एनआइएनि गुबुन मोननै केसनि हियारिंखौ 21 जुलाइसिम दोनथ'दों बिजिरसालिया। जाउनाव आबादारि दैदेनगिरि अखिल गगैया जोबथेसालियावनो हाबफिननो गोनां जायो। मख'नो गोनांदि 21 जुलाइखालि एनआइएनि केसनि सायाव बिजिरसालिया राय होनायनि उनावसो अखिल गगैया जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन ना जाया बेयो रोखा जागोन। बावैसो सिगां जे अखा हाबाय थानाय उदालगुरि जिल्लानि गोबां जायगाफोराव भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैमा दैसाफोरा उसिफावना लोमस्रावनायजों लोगोसे मथावरिबो सिफायलांनानै गोबां खहा खालामलाङो। उदालगुरि जिल्लानि 34 नं खारिदुवार बियाबनि राष्ट्रपारा गामियाव गंगार हाजोनिफ्राय बोहैबोनाय नायका दैमाया गोबां हा खुरखानायनि थाखाय टंला भाया मुरमिला जानानै कुसुबिलसिम थांनाय पाकानि लामायाव गिख्रंथाव लाबोदों। मख'नो गोनांदि बे लामा खुरखानायखौ होबथानो बिटिसिनिफ्राय बल्डार पेचिंनि थाखाय 10 लाख रां मंजुरि होदोंमोन। नाथाय ठिकादारफोरा खामानि मावालासिनो गोबां रांखौ जाख्ल'नायनि अजद दैखांदों रायजो राजाफोरा। बेनि जाहोनावनो बे नायका दैमानि हा खुरखानाया बारानिफ्राय बारासिन जाबोदों। बे खुरखानायखौ होबथानो जुनै गं 17 गामिनि आबादारि रायजो राजाफ्रा लोब लोबै ओंखारबोनानै दैमानि बोहैनाय दाहारखौ गुबुन फारसे फिदिंना गंथाम जेसिबिजों दंग' जावो आरो मथावरि होनानै आलि खुरखाना बोहैनाय दै दाहारखौ औवानि बेरा आरो पाइपकन बानायनाय जायो। रावखौबो लामा नायालासे बे खामानि मावनायखौ दैदेननो ओनसोलनि समाज सिबियारि बिरदाव बर' आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि अनुप दैमारि मोना। बे खामानि मावनाय समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव 15 बोसोर बिपिएफनि सरकार सालायनाय समाव बै रायजोनि गिदिर समस्याखौ सुफुंनो जेबो राहा लायैनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारियो। बबेखानि बे लामा खुरखानायखौ जोबथारनाय समाव 10 लाख रां मंजुरि खालामनानै मुङावल' एसे खामानि मावना गोबां रां जाख्ल'नायखौ दुखु फोरमायना फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो बिनि बिसार खालामनो राहा लानाय जागोन होनना बुङो होननानै निउज बिउर' प्रफुल्ल कुमार बर'आ जोंनिसिम खौरां हरदों। साननैसो सिगाङाव गुवाहाटीनि मिरु जोबथेसालियाव गोबां कैदीफोरनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनाव रायजो सोरखारा मोनफ्रोमबो जिल्लायावनो कर'नानि रेन्डम टेस्ट खालामनो बिथोन होनाय बायदियै क'क्राझारनि जिल्ला जोबथेसालियावबो सा 326 कैदीफोरखौ रेपिड रेन्डम टेस्ट खालामनाय जायो। क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि मेडिकेल टीमा क'क्राझार जोबथेसालियाव कर'नानि रेन्डम टेस्ट खालामहैदों। कैदीफोरजों लोगोसे क'क्राझार जोबथेसालिनि जेलार लेङाइ जेलारजों लोगोसे गासैबो स्टाफफोरखौनो स्वेब रेन्डम टेस्ट खालामनाय जायो। नाथाय दासिमबो रावनिबो देहायाव कभिड-19 पजिटिभ रिपर्ट मोननाय जायाखै। बे बाथ्राखौ फोरमायथिदों क'क्राझारनि एडिसि आरो जोबथेसालि बिबानगिरि प्रान्जल दासआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।